खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ जोंनि बड' इडुकेसन इउटुब चेनेलाव बरायनाय जाबाय। लोगोफोर, दिनैहाय नोंथांमोननि सिगाङाव आङो आसाम जिअ'ग्राफिनि मोन 15था जिके रिभिजन लानानै फैदों, जाय जानो गोनां आसाम पुलिस आरो डाइरेक्ट रिक्रुटमेन्टनि ग्रेड 3 आरो ग्रेड 4 नि थाखाय जोबोद फैथावना। 1 नम्बर कुइसनाव दङ, जाय रायजोखौ सा सानजानि दरखं बुंनाय जायो बियो जाबाय। होनबा मोनब्रै अपसननि मादाव कारेक्ट एन्सारा जागोन अपसन नम्बर सि आसाम। नम्बर 2, आसामा गावनि हादोर गेजेरारि सिमाखौ रानलायदों। आसाम शेयार हार इन्टारनेशनेल बाउन्डारि उइथ। कारेक्ट एन्सारा जागोन बांलादेश एन्ड भुटान, अपसन नम्बर ए। नम्बर सोंथि, आसामा अक्क'फाननिफ्राय गोसारनाय। भेरि इम्पर्टेन्ट कुइसन। होमबा बेनि कारेक्ट एन्सारा जागोन अपसन नम्बर ए 24 डिग्री 9 इंची नर्थ टू 27 डिग्री 58 नर्थ। नोंथांमोना गोसोआव लाबानो जाबाय मोजाङै। दाना फैदो 4 नम्बर कुइसन, आसामा द्राघिमाफानिफ्राय गोसारनाय। आसाम एक्सटेन्ड फ्रम लंटिट्युड। बेबो भेरि इम्पर्टेन्ट। होमबा बेनि कारेक्ट एन्सारा जागोन अपसन नम्बर डि। नोंथांमोना गोसोआव लाबानो जाबाय। दाना फैदो 5 नम्बर कुइसन, शिलंआ माब्ला आसाम आरो मेघालय मोन्नैनिबो राजथावनि जादोंमोन? होमबा बेनि कारेक्ट एन्सारा जागोन अपसन नम्बर बि 2 एप्रिल 1970। कुइसन नम्बर 6, आसामाव माबायदि बारहावा सोमजियो? What types of climate prevails in Assam? एन्सार अपसन नम्बर सि मनसुन क्लाइमेट। कुइसन नम्बर 7, बबे जायगाखौ सानजानि मनेस्टार मुङै मिथिनाय जायो? बेनि एन्सारा जागोन अपसन नम्बर ए सुवालकुसि। कुइसन नम्बर 8, बबे जायगाखौ आसामनि नावद्वीप मुङै मिथिनाय जायो? कारेक्ट एन्सारा जागोन अपसन नम्बर डि नलबारि। कुइसन नम्बर 9, बबे सोहोरखौ सानजाआरि एस्ट्रलजि नोगोर बुंनाय जायो? होमबा बेनि कारेक्ट एन्सारा जागोन अपसन नम्बर ए प्रगज्यतिसपुर। कुइसन नम्बर 10, गाहायाव होनाय बबे रायजोआ भारतनि बयनिख्रुइबो गोजामसिन थाव दिहुनग्रा रायजो? Which of the following is one oldest oil producing state of India? कारेक्ट एन्सारा जागोन अपसन नम्बर ए आसाम। कुइसन नम्बर 11, बबे बोसोराव आसामाव साहा बिफांखौ गिबि खेब नागिरना दिहुननाय जादोंमोन? बेनि कारेक्ट एन्सारा जागोन अपसन नम्बर सि 1823। रबार्ट ब्रुसआनो गिबि संखांदोंमोन। नोंथांमोना बेखौबो गोसोआव लाबानो जाबाय। कुइसन नम्बर 12, आसामनि रायजोआरि बिबारा मा? बेनि कारेक्ट एन्सारा जागोन अपसन नम्बर बि फक्सटेल अर सिड। कुइसन नम्बर 13, मुलुग दोरोङारि नेशनेल थावनिफोरनि सिङाव फारिलाइ खालामजानाय आसामनि माहारियारि पार्कफोरनि मुङा मा? इंलिशाव नेम द नेशनेल पार्क इन आसाम डेट आर लिस्टेड आन्डार वर्ल्ड हेरिटेज साइट। वर्ल्ड हेरिटेज साइटआ जोंना मोननै दंमोन, बेनो जाहैबाय अपसन नम्बर ए काजिरङा एन्ड मानास नेशनेल पार्क। नोंथांमोना गोसोआव लाबानो जाबाय। भेरि इम्पर्टेन्ट। नोंथांमोना मिथिना लाबाव, आसामाव गासै बाय'स्फियार रिजार्भआ दङ मोननै। बिसोरो जाहैबाय मानास नेशनेल पार्क आरो डिब्रु सैख'वा नेशनेल पार्क आरो प्रजेक्ट टाइगार। प्रजेक्ट टाइगाराबो आसामाव गासै मोनथाम दङ। बेफोरनि मुङा जाबाय फारियै मानास नेशनेल पार्क, नामेरि नेशनेल पार्क, काजिरङा नेशनेल पार्क। लोगोसे 11 रिजार्भ। 11 रिजार्भआ आसामाव गासै मोनबा दङ। बेफोरनि मुङा जाहैबाय फारियै सनितपुर 11 रिजार्भ, दिहिं पाटकाई 11 रिजार्भ, काजिरङा कार्बि आलं 11 रिजार्भ, धोनस्री लंडिं 11 रिजार्भ आरो 5 नम्बराव चिरां रिफु 11 रिजार्भ। नोंथांमोना बेफोरखौ गासिखौबो गोसोआव लाजोब। भेरि इम्पर्टेन्ट। कुइसन नम्बर 14, 2011 मायथाइनि सुबुं सानखोनि बायदिब्ला आसामनि लेखा रोंथायनि हारआ मामोन एबा बेसेबांमोन? द लिटारेसि रेट अफ आसाम एज पार 2011 सेन्सास वास। होमबा बेबो जोबोर इम्पर्टेन्ट, फैथावना आरो सिगांफ्राव फैखांखाबाय। होमबा बेनि कारेक्ट एन्सार जागोन अपसन नम्बर सि 72.5
19%। जोबथा कुइसन नम्बर 15। 2011 मायथाइनि सुबुं सानखोनि बायदिब्ला आसामनि हौवाफोरनि लेखा रोंथाइनि हारा बेसेबांमोन? बेनि कारेक्ट एन्सारा जागोन अपसन नम्बर डि 77.85%। लोगोसे नोंथाङा मोनथिनानै लाबाव जुदि कुइसनाव सोङो फिमेल लिटारेसि रेट एबा हिन्जावफोरनि लेखा रोंथाइनि हारा बेसेबां होननानै सोंब्ला जोंना 66.27%आ जागोन। हौवाफोरना 77.85, हिन्जावफोरना 66.27 आरो टटेल लिटारेसि रेट होननानै बुङोबा 72.19। बेखिनियावनो आसाम जिअ'ग्राफिनि मोन 15था रिभिजना जोब्बाय। नेक्स्टआव आरोबाव बेबायदिनो फैबावगोन। नोंथांमोना नायनानै था। थेंक इउ।